मालाबानो गाखोनानै गारि गाखोनानै दंफैयो ओंखारनानै फाग्ला गारि लांनाय हिसाबैलाय आंनि खारा ओमफ्राय बैयाव रायलायनायावनो हमनो हाजोबखाबाय ओमफ्राय आङो ओरैनो रायलायग्रोनोसो थांदोंमोन माने उनावहाय सुस्थि मथे फैफिननानै डेट लानानै लांनांगौला लांनायसै पजिटिभ जायोला आरो नेगेटिभ जायोलालाय गैला बेयावनो जोब्बाय लास्टआव मालाबानो फाइनालानो जायाखै खोथाया मालाबानो देलायना गारियाव गाखोनानै थाबाय फंबाय मिनियाजों आंजों बैनाय मिनियाजों फंबायखौ ना बैनाय मिनियाजों आंजों मानो एसे लेट उजिनांगौमोन होनदों जोंहा ओरैबायदि दा गोजोननाय फैदों किसान बाजार टु बङाइगाव बेंटल ओरै काजलगाव बङाइगाव किसान बाजार टु काजलगावनो होनदों बरथला बङाइगाव टु किसान बाजार टु काजलगाव फ्लाइअभार जानो थांगासिनो दं खामानिया सोलिबायबो बे फ्लाइअभार जायोबा बङाइगाव टाउना बिराद हाइ फाइ जोंखोल माखोल जागोन एकदम एखेबारे साफा जासिगोन ओमफ्राय बयबो बे फ्लाइअभाराव एलबामानो जा फिल्मानो जा सोरबा सर्ट मुभियानो जा बय थाङै शुटिं खालामनो हागोन बेवहाय गेमस्रि फैगोन हेलेना फैगोन अनेकथा फैगोन औ ओमफ्राय खैला मेलानि नायनो मोजां सेंग्रा सिख्लाफ्राबो बाव थांनानै थांगोन सेंग्रा सिख्लाल' नङा अनलि बोराय बुरैयाबो नायगोन आरो बोराय बुरैयाबो माने फ्लाइअभारा माबायदि बेखौ नायगोन ना आसामनि सबसे लावसिन फ्लाइअभार जोंनि बेवहाय जागोन आरो बेवहाय जासिगोन माने मावखाबाय मावजेनखाबाय खुन्थियाया किसान बाजारनि खुन्थिया जाखाबाय जाजेनखाबाय ओमफ्राय सापागुरि टु बागमारा बे लामाया डाइरेक्ट भुटान कानेक्सन जाबाय बेबो ड्रेसिं खामानिया आमगुरि मोनफैखाबाय आङो दिनैसो नायदों ड्रेसिंआ आमगुरि मोनफैखाबाय एखे बेबो भुटान बे एरियानि मानसिफ्रा डाइरेक्ट भुटानाव थाङै पिकनिक जानो हासिगोन भुटानखौ नायनो हासिगोन भुटानाबो ओरै फैयै जेरावखि थाङा इन्डियाजों कानेक्सन खालामनानै सोलिनो हासिगोन क'क्राझार टु भुटान आरो क'क्राझार टु गेलेमफुं भुटान गेलेमफुं ट्रेन लामायाबो थाबैनो जानो थांगासिनो दं मावसिगोनबो अलरेडि सार्भे खालायनाया जोबखाबाय दा खामानिखौल'सो जागायजेननांसिगौ लोगोफोर ब्रादारा माने ओरैबायदि बिराद इन्टारेस्टिं ओमफ्राय दा माखासे माबायावहाय बिराद मोजां आं मोनथियै बाथ्राफोरखौ खोन्थाबाय दा दिनैहाय माखासे दहायनि खोथाखौहाय आङो मिथियाखैमोन माने गारि रायलायनो थांनायनि सिगां माने गारि गाखोग्रोनानै थादों जे होननानै खोन्थादोंमोन ससे बेखौहाय एसे रिपिट होफिनोब्ला मोजां जागौमोन आरो माने आंनि हिन्जाव लानायनि बेलायै माने नों सोंदों आरोखि माने आंनि हिन्जावखौहाय आं नायनोसो थांदोंमोन ओरैनो रायथिग्रोनोसो थांदोंमोन रायलायग्रोनोसो थांदोंमोन बावहाय आंनि हिन्जावा आंखौ ओरैबायदि मोजां मोनबाय ओरैबायदि फसायबाय माने रायलायनायानो जोबाखै लाबोयै फाइनालानो जायाखै मालाबानो आंनि गारियाव देलायनानै गाखोनानै दंहैयो अब्लानो बर'जों बर' माबोरै ओंखारफिनलायखो ओंखारफिनबाबोथ' मान सनमाननि खोथा मोनसे बेहाबो लाजिगोन ना
लाजिनांगौनि लाजिनायनि खोथा दंसै अफान मोननाय मोनैनि खोथा दंसै बर'जों बर' होननानै आङो होनब्लाबो गनायनानै आराम लाबोदों संसार जानानैबो दं जादों दासिमावबो जोंनि गेजेराव खुनु दिनैसिम एना एनि गैया बा गाज्रि मोनलायनानै थाहै थलायनाय बिमा बिफानाव खारनानै थाहै थलायनाय मालायनाय दिनैसिम गैया दा बेफोरनो आरोखि खोथाया संसार जानायनि ओरैनो बे फार्स्ट टाइम माबा जानायखौ आं नोंनोहाय एसे खोन्थाबाय आरोखि दिनैहाय गोबां खोथा माखासे सोंथावै बाथ्राफोरखौबो सोंनाय जाबाय आरो फार्स्ट टाइम दिनैसो लोगो मोनलायदों अब्लाबो माने बिराद सिगांनि जि सिनियर मोनसे रायलायनाय एक्टिभिटी रायलायग्रा बायदि दिनैहाय जोङो रायलायलायनाय जाबाय नुफेरलायाब्लाबो बिनि थाखायनो आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा ब्रादारनिसिम गोजोननाय दोनबाय दा एसेखिनियानो आङो भिडिअखौ गोलाव खालामनो गोसो गैया बेखिनियावनो आङो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि जय बड'लेण्डनि जय